खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बर' हारिनि थाखाय सोमावसारनायाव मुंख्लं जानाय BLT NDB आरो एबसुनि मुंख्लं नखरफोरनो ई-रिक्शा आरो हम सलार रानना होदों EM दावबायसा बर' बिथाङा। नंगौ, थांनाय मैया एबा समबारखालि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ गोलाव बोसोर बर' हारिनि थाखाय गावखौ बावसोमनानै खामानि मावलांनाय आरो सुथुरनि आखाइनिफ्राय मुंख्लं जानांनाय गासै गं 108 मुंख्लं नखरफोरनो मान बिलाइजों लोगोसे ई-रिक्शा आरो हम सलार राननानै होदों। मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ भेरगाव बियाबाव जेसेबां BLT NDB आरो एबसुनि मुंख्लं जानाय दं बिथांमोननो ई-रिक्शा आरो हम सलार रानना होगोन होनना खोथा होनाय बायदिनो बिथाङा मावफुंनानै होदों। मख'नो गोनांदि गोबाव बोसोर सोमावसारनानै मुंख्लं जानांनाय नखरफोरनो दिनैसिम बेफोरबायदि अनसुंथाइ राननानै होबोआखैमोन, नाथाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' दैदेननाय मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ बे हाबाफारिखौ मावफुंनानै दिन्थिबाय। बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'नि बेफोरबायदि बाख्नायजाथाव हाबा मावनानै होनायनि थाखाय मुंख्लं नखरफोरा जोबोद गोजोननाय फोरमायदों, लोगोसे दावबायसा बर' बिथांखौ साबायखर बावदों। आंनि बिफं जायोमोन आरो बेयो आन्दलनाव फार्स्टआवनो बियो थैदों दानलायनायाव आरो दिनै आङो बिनि थाखाय आंनो बे रिक्साखौ होदों। आं बिनि थाखाय बुहुद धन्यबाद होयो। सारा बिथांखौ आङो दाउसा सारखौ बुहुद धन्यबाद होयो मोननायनि थाखाय। गालासोवा गोरामाखा गामिनि आंनि फंबाया NDB आफादाव दंमोन। बियो 1999 मायथाइयाव हाबदोंमोन आरो बियो आफादाव। बेयाव हाबनानै बियो बिदिनो 2003 सनाव उदालगुरि बरनागाव केम्पनि आर्मिफोरा बेखौ हमनानै सहिद खालामबाय आरो दा बिनि मुङैनो आं दा नै ई-रिक्शा गंसेखौ मोननो हाबाय आरो दा बेनोसै आंनि बुंनाया। नैबायदि ई-रिक्शा गंसे मोननो हानायखाय आं दिनै जोंनि 32 नं भेरगाव समस्थिनि EM दावबायसा बर'खौ आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेखौ मोजाङै मोजां देग्लायबो खनसेबाव बिदिनो देरहासार जालांबावगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय। आसा खुलुमनाय थाबाय। आसा दिनै आङो रिक्शा मोनदों, बिनि जाहोना जाहैबाय जोंहा जा आमायनि मुंख्लं जादोंमोन जेब्ला आबसु गन्दगलाव आबसु आरो पुलिसनि गेजेराव गावलायनाय जादोंमोन। बेयाव जोंहा आमाया पुलिसनि गुलिजों जिउ गोमानांनो गोनां जादोंमोन। जोंहा खाग्राबारि एरियायाव जोंनि आमायानो फार्स्ट थैदोंमोन आरो मुंख्लं जादोंमोन। दा बै समनिफ्रायनो जों दिनै जुजि दिनै जोंहा मोजां समाव जाफैबाय। बिदिनो जोंहा EM MCLA मोननो हादों। जोंहा थांनाय बोसोराव जोंहा मानगोनां जोंनि खाग्राबारि आनसलिकनिनो सिङाव थानाय भेरगाव 30 नं भेरगाव समस्थिनि जोंहा मानगोनां EM दावबायसा सारनि अननायाव जोंहा नैबे थासारियाव जोंहा मोनफैबाय। जोंहा मानगोनां दावबायसा सारा जोबोद मोजां खामानि मावदों, मानो होनबा मुंख्लं गोरिब नखरफोरनो जोंहा रिक्शा आरो सलार बायदिसिना जोंनि गेजेराव राननानै होदों मुंख्लं नखरफोरनो। बिनि थाखाय बिथां दावबायसा सार आरो बिटिआरनि मानगोनां प्रमद सार बिथांखौबो रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो जोंनि मानगोनां दावबायसा सारखौनो जोङो फिन खनसेबाव जोङो मोनफिननो थाखाय जोङो खावलायदों आरो जोङो बिथांजोंनो लोगोआव दङ आरो जों बिथांखौनो सापर्ट खालामबाय थागोन। गोजोन्थों।